जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हाया जों हगारनो हानाय नङा जों हाबाव थैजासे रायजो जानांगौ जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थामिलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ जिउ होगोन नाथाय आदानिनो थार्मेल पावार प्रजेक्टखौ फसंनो होआ बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों क'क्राझार पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां दुखु फोरमायदों बारि बागान ग्रोम ग्रोम जाजोबनाय हाखौ जों मालाबाबो आदानि कम्पानिनो जोङो हेंगारनानै होनो हानाय नङा बा थैब्लाबो जोङो हेंगारनानै होआ होनना खौरांगिरिनि सिगाङाव बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगेरा दिपेन बर' बिथांखौ बिजेपि राजखान्थि हान्जायाव जयेन जासिगोन होननानै खौरां बिजोङाव एबा समाजारि बिथिङाव गोसारनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगेरा दिपेन बर' बिथाङा बिनि सायावहाय माखासे खेंफोरथि होदों खौरांगिरिनि सिगाङाव नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय टिभियाव आङो नुदों खिन्थु बे खोथाखौ लानानै बेयाव बेसेबां लजिक दङ माने बेखौ नायनांगोन दा सरसाया जानो हायो सरसाखौ गोबाङा गोबां खालामगोन बेबायदि मोनसे स्पेकुलेसना जेब्लाबो सोलियो जिहेतु आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानायनि खोथाखौ आङो आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायदोंमोन आरो आफाद हिसाबै जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावबावनांगौ बे खोथाखौबो बिथांमोना खावलायदों दा बेबायदि टाइमाव जिहेतु 2025 आरो 26 इलेक्सन दङ बिसायख'थिनि उन सिगां बेबायदि स्पेकुलेसन बेबायदि सरसा बेबायदिया सोलियो खिन्थु आङो बेखौ लानानै आं जेबो सानाखै आरो बे जि मिडियायाव जिखिनि निउसफोर ओंखारदों बेखौ बबे एंगोलनिफ्राय मा एंगोलनिफ्राय निउसआ मिडिया बे माने खोथाफोरखौ माने सरसायाव लाबोदों आं बेखौ लानानै मिथिया आरो उनाव आङो बिनि सायाव स्पष्टयै प्रेस मिट खालामनानै क्लियारलि बुंगोन गोजोन्थों सिया सरकारा जोंनि हाखौ मा खालामनो सानखो जेनेबा जोंहा फिसा फिसौखौ लानानै रायजो जानांगौना जोंनि आबै आबौआ जोंना 100 बोसोर जोरलांबाय जोंनि आफाया 65 बोसोर जोरलांदों होमबा बे जों हाखौ बोरै हगारनो जों बे समाव रायजो जानायाव जोंहा जेबो दुखु सुखु गैयामोन आरो आं बेयावनो जन्म आं गासिबो मिथिजोबो ओमफ्राय बेयावहाय बेबायदि खालामफैनांगौ माबा गैयामोन ना बिसोरो जोंहा बिसिबां गुलाय गुजाय फिसा फिसौ लानानै बिसिबां आदानुथि जानो नागिरदों नोंसोर जोंखौ जोंनि मेगन मोदै गनायखौ नोंसोर नायनो मोजां मोनगोन नामा जोंहादि बिसिबां मोदै गदों बिसिबां दुखु नांदों जोंहा बे आदानि हा खालामफैनो नागिरनायाव बिसिबां असान्ति जादों जोंनि बिखा बिख्लो बिसिबां खामग्लिदों बुजायनि अब्रा जेरै दोमो दोमो खामदों बेबायदि दोमो दोमो खामदों नोंसोरो जों बे हाखौ मा खालामनांदों जों हाखौ हगारनो हानाय नङा थैनानै थांबाबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हाया जों हगारनो हानाय नङा जों हाबाव थैजासे रायजो जानांगौ जोंनि हारा मुराखौबो जों बाव गारलांगोन जों बावनो थैलांगोन थेवबो जों नागारनो हानाय नङा जों होनोबो हानाय नङा जोंखौ सेस खालामनोबा खालामफै जोंखौ बुथारनोबा बुथारफै अब्लासो जोंनि हाखौ मोनगोन जोंनि फिसाफोरनो सोर साबैसोनो साख्रि होनो नोंसोरो मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदर जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोरो बे साख्रि मोनदों नामा बिसोर साख्रि मोनदों जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा मोनाखै जों हाबैनोनो मोना सिङाव माबायदि दं जों हाबैनो मोनाखै जों नुवाखै जों थांदोंमोन नायनो जों सिङावनो हाबैनो मोना जों सिङावनो थांनो मोना जों खामलाबो मावनो मोनाखै बे जायगायाव थांनानै होमबा जों बे रुपसियाव होमबा जों जोंनाव बोरै आदानिखौ जों मा बानायहोनो जोंलाय बाहायलाय जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ खुलुमबाय दा बे फाग्लिजरा गामियाव फैनानै जेनाखि समस्या बेखौ आं ग्राउन्ड जिर' रिपर्टआव फैनानै आरो माखासे रेकर्डफोरखौ तदन्त खालामनानै नुनो मोनदों जे बे एरियाया गासैहाय
17टा रेभिनिउ भिलेजखौ नि गेजेराव जे बे एपिडिसिएल कम्पानिनि हानि मोनसे समस्या बे समस्याफोरनि बिथोरावहाय नुनायानो जे मोनसे ज्वलन्त समस्या बियो दा जागासिनो दं बे जिनिसखौ माबोरै समस्याखौ समाधान खालामनो हागोन बिनि सायाव तदन्त खालामनानै मोनो जे बे जायगायाव गासैहाय 17टा रेभिनिउ भिलेजखौ नुनो मोनो जेरेखम बादि मावामारि झार मावामारि पार्ट 1 पार्ट 2 फाग्लिजरा झार फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 आथारखटा झार 1 2 3 4 बासबारि बाजार जलदबा पार्ट 2 दुखिसुखि 1 दुखिसुखि 2 दुखिसुखि झार पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बे गासैबो एरियानि बिथोरावहाय एखे लेथारिनो बे एखे जिअग्राफिकनि एरियानि बिथोरावनो गासैहाय गिदिर गिदिर मोनथाम जे प्रजेक्टनि थाखाय हा अधिग्रहण खालामनायनि जे जाथाय बेहाय ओरैबायदिखौ नुनो मोनदों जे एपिडिसिएलनि नामै 3600 बिगा आरो रेलवे कस्ट फेक्टरनि थाखाय 2400 बिगा आरो बिएसएफ केम्पनि थाखाय 1000 हाखौ टटेल 7000 हाखौ जे बोननानै बे खामानि मावनो नागिरनायावहाय रायजो राजाफ्रा एसे गिख्रंनाय फैदों मानो होनना बुङोब्ला बे बृहत एरियाखौ जुदि लाजोबोब्ला बे जायगायावहाय मोनसे अलखद जागोन होननानै गिख्रंनाय फैदों दा जोंनि बे खाथि खाला माखासे गामिफ्राव गभर्नमेन्ट नटिफिकेशन रिजार्भ होननानै जाबाय आरो बे गामियाल'नो रेभिनिउ भिलेजनि आन्डाराव दंजोबो आरो बे जायगायाव गोबां दंफां लाइफांफोर दङ आरो माखासे हायाव गोबाव समनिफ्रायनो बे गामिनि मानसिफ्रा बिभिन्न धरनर औवा बागान सोरबाया गय बागान आरो सोरबायाबा रबार बागान आरो सोरबायाबा बेबादिनो साहापाति बागान बेबादि मावनानै जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो गोबां मानसियानो आबाद मावनायनि थाखाय गायग्रा हा आरो बायदि मैया गासै सोरनावबा 10 बिगा 20 बिगा 30 बिगा बे एरियाया दंजोबो आरो बिनि उपरन्थि माखासे बाहाय गोबां साल दंफांफोर दङ दा बिनि थाखाय मोनसे सिन्था खालामनानै फैदों बे गासैहाय 7000 बिगा हाखौ जुदि आवग्रिनानै लायोब्ला मा जागोन जेरैबायदि बे दंफांखौ जुदि दानफायो होनना बुंब्ला बेखौ मा खालामगोन हाजार हाजार दंफां दं बे दंफांआ मा जागोन आरो बे हाजार हाजार दंफांनि सिङावहाय जे मोख्रा बायदि मैया जिब जुनारफोर दङ मा जागोन आरो बे गामिनि मानसिफ्रा बे खाथिनि जे बन दाननानै बिथांमोनहा गोबां मानसिफ्रा थांनानै थानानै दङ आरो बे गामियावहाय बिसेस करे बुंनो थाङोब्ला मोनसे बुंथावाब्लाबो बुंनो सानो जे बे गामियावहाय गोबां मानसिफ्रानो गिलु बालु मोनसे जौनि बेबसा खालामो आरो बेखौ फाननानै जायो आरो बे बनफोरखौ बे गासैबो बन्द खालामजोबोब्ला माबिनिफ्राय बिसोरो बे जौ सावनायनि बेबस्थाखौ खालामनो आरो बिथांमोना बे जौ सावनायनि गेजेरजोंनो गोबां अमा फिनानै बिराद मोजां अबस्थायै थांनानै थाना दङ बिथांमोनाथ' बे गेसनि गेजेरजोंथ' बे बेबस्थाखौ खालामनानै जानो हानाय नङा बेबादिनो आरोबाव बे रेभिनिउ जेनाखि फरेस्ट दङ बे रेभिनिउ दङ बेनिफ्राय मोनसे एक्स जमिनदारि फरेस्टनि आयेन मथे बेवहाय माखासे बिनि मानसिफ्रा बन दाननानै मोनजायो नांगाल जुंगाल दाननानै मोनो जिगाब हाननानै मोनो न' लुनोब्ला दंफां खुथिया मोनो आरो बेबादिनो बिभिन्न धरनाव जों बेखौ बाहायबोगासिनो दङ ओमफ्राय बे हाखौ जुदि आवग्रिनानै लायोब्ला बे मानसिफ्रा जोंनि जे मोनथाय जे जों हा मोनथायजों लोगोसे जोंहा बे मोनसे सुबिदा दं बे मोनथाया मा जागोन बिनि थाखाय मोनसे गिख्रंनाय फैदों दिनै बे जायगाया फटबजरानि बे हाया एक जमिनदारनि आमोलनि जुग आरो बे दानि गोदानल' गामि नङा बेहाय हाजार हाजार बोसोर गोबावनिफ्रायनो बे गामियाव दङ आरो बे हाखौ दिनैसिम खुनु रेकर्डेड खालामनानै होआखै दा बे गामियावहाय दिनै मानसिफ्रा बांनायनिफ्राय बांबाय आरो बेनि मानसिफ्रा दिनै बबाव थांगोन आरो बे हाया रेभिनिउ फरेस्ट बे रेभिनिउ एरिया बे फरेस्टनि आन्दाराव नङा जे दंफाङावनाखि जे हायावनाखि दंफां थायो बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि होननानै बुङो आरो बे दंफां गैयाब्ला बेखौनो रेभिनिउनि होननानै बुङो दा बेबादिनो गोबां उदाहरन दङ दिनैहाय बे फाग्लिजरायाव 1 नम्बराव मोनसे गामि दंमोन बे नबथि होननाय बे गामिया दिनै ब्रिटिश जुगनि समावनो गामिमोन रोहो रोहो आरो बे गामिया बै समनि जे मोनसे मोरोन हाबनायनि गेजेराव बे गामिखौ गारनानै दाबसेयाव गोदानै थादों आरो बे गामिया दिनैहाय दंफां लाइफां जानायखाय बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ आवग्रिनानै लानाय थिग बेबादिनो गोबां उदाहरन दंबावो मानसुरावबो खज'बारि दङ बे खज'बारि एरियायाबो गोबां बोसोर समनिफ्रायनो बाहाय जोंनि मानसिफ्रा रायजादोंमोन बे मोरोन हाबनायनि समावहाय गारना थांदों दिनै बे फरेस्टआ बेफोरबायदि एरियाखौ गावसिनानै बोननो नागिरदों दा बेबायदिनो जोंनाव बे हा हुनि थाखाय जेबायदि जेंना दङ बे जेंनाखौ सिगां समाव मावनानै होजानो थाखाय बे रायजो राजाफ्रा खावलायदों जे दिनैसिम गोबाव सम जोंनि गभर्नमेन्टआ जानानै थांबाय दा बेखौ नायस'ननो थाखाय मोनसे दुखु फैदों ओंखायनो सिगां समावहाय बे रायजोआव थानाय रायजो राजाफ्रा जे गावनि दखलिय हाखौ बिथांमोना हगारालासेनो बेखौ रेकर्ड खालामनानै लाग्रोनो खायदाखौ खालामदों आरो बेहाय रायजो राजाफोरनि गेजेरजों आरो गभर्नमेन्टखौबो खावलायदों बिथांमोनहा जे जोंनो मावनानै जाबोनाय
जे जोंनि दखलकृत हाफोरखौ जोङो मोनथाय हिसाबै ट्राइबेल राइट हिसाबै जोङो बेखौ मोनजानो लुबैदों आरो उपरन्थि जे थायो बे थानाय हाथ' मोनसे रिजार्भ हा बे रिजार्भ हानिफ्राय जेनेखि मोख्रा दावख्रा बायदि मैया रोखोम दं बे मा अबस्था जागोन बेफोरबायदि माखासे जाथायनि थाखाय बेखौ मोजाङै बिबेसना खालामनायनि थाखाय सरखारखौ राहा लानो थाखाय खावलायनाय थादों आरो साख्रियाथ' बे खुगानि बाथ्रा बियो बेखौ माबोरै मोनगोन मोना बेखौ बिथांमोनहाबो जायफ्रा बुंग्रा बेबो मिथिखागौ खुगाजों बुंनायाव दिनैहाय अफिसारा सोरबा बुंबाय साननैनि उनाव ट्रेन्सफार जानानै थांबाय बेहायथ' मोनसे रिटेन रेकर्डखौ होलांनाय नङा आरो सोरबा मिनिस्टारा दा दङ गाबोननो बे गैया बिथाङाबो बे बाथ्राखौ हानाय नङा बिनिखायनो मा धरनाव साख्रि मोनगोन मा रोखोम साख्रि मोना बेफोरखौ केबिनेटनि डिसिसननि गेजेरजों कम्पानिजों रायलायनानै मानो थि खालामनानै होनायनि उनाव बुङा मानो सिगां बुंनांगौ आंथ' लुबैयो बे माबा मोनसे साख्रि थाख्रिनि बाथ्रा बुंदोंब्ला बिथांमोनहा अफिसियेलि हिसाबै बेखौ गामिनो बिलाइ होदों अब्लासो मोनसे राइट थागोन दिनै गोबां बेबादिनो होनाय दङ उदाहरन दं रुपसि ब्लकआव हा हगारना होनानै दिनै बे रुपसि ब्लकनि हा हगारग्रा मानसिफोरा दिनैसिम साख्रियानो गैया आरो हानि कम्पेनसेसनखौ मोनाखै आरोखि बेफोरनो उदाहरन